दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समावबो बिथाङा UPPL खौनो सापर्ट खालामखादोंमोन। UPPL नि जानानैनो बिथाङा केम्पेनिं खालामदोंमोन अपेनलि आरो दिनै जिनाखि बिथाङा अदालगुरियाव कन्टेस्ट खालामनो होननानै बुंदों, बेवहाय कन्टेस्ट खालामबाबो बिथांनि खोथा, नाथाय रायजो राजाया BPF जों दं। BPF आ जायखौ होगोन बिथाङानो देरहालांगोन। दिनै आङो बेखौसो खावलायनो लुगैदों, बिथाङा ओंखारबाय जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादा आरोबाव पलिटिकेल हान्जानि जाहाथे मेरुदिन्द जाया। बिथांजों एखे हस्टेलावनो थाबोनाय इउनिभार्सिटियाव बिथांखौ आङो बेस्ट उइसेस होदों, नाथाय बिथाङा UPPL आव हाबनाय हिसाबै UPPL आ जे माबा मोनसे गोदान एनार्जि मोनदों बे नङा। मानो होनोबा दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समावबो बिथाङा UPPL खौनो सापर्ट खालामखादोंमोन। UPPL नि जानानैनो बिथाङा केम्पेनिं खालामदोंमोन अपेनलि आरो दिनै जिनाखि बिथाङा अदालगुरियाव कन्टेस्ट खालामनो होननानै बुंदों, बेवहाय कन्टेस्ट खालामबाबो बिथांनि खोथा, नाथाय रायजो राजाया BPF जों दं। BPF आ जायखौ होगोन बिथाङानो देरहालांगोन। दिनै आङो बेखौसो खावलायनो लुगैदों, बिथाङा ओंखारबाय जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादा आरोबाव पलिटिकेल हान्जानि जाहाथे मेरुदिन्द जाया। जोंनि रायजो राजाया लुगैदों, बर' रायजो राजाया लुगैदों, दुलाराय बर' फरायसा आफादा पलिटिकेलि निउट्रेल जानानै मोनसे रल लाजानो लुगैदों, हारिनि थाखाय खामानि मावजानो लुगैदों। रायजो राजा बिथांमोनहा दिनै थांनाय जिनाखि BTC इलेक्सन बेयावनो खोन्थाखाबाय, जोङो बयबो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय सरकार BPF सरकार बेजोंनो मदद होनांगौ। जिहेतु BTC आव जोंहा BPF नि सरकार दंखायो आरो MLA आ जुदि BPF नि जाबावोबा बेवहाय जोङो गोख्रैसिनै डेभेलपमेन्टखौ लाबोनो हागोन। बिनि थाखायनो BTC आवबो BPF सरकार आरो स्टेटआवबो जोङो जुदि 15 जन MLA देरहाहरनो हायोबा जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जौगानाया डेभेलपमेन्टआ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जागोन। दा बिथांमोनहाथ' थांनाय 5 बोसोरनिफ्राय बुंगासिनो दङ 125th एमेन्डमेन्ट, बहुद खोथा, सानै MP दंखायोमोन। दा बिथांमोनहाबो 125th एमेन्डमेन्ट जिनाखि बिल बेखौ टेबोलखौनो खालामनो हादिया, खुगाल'सो थाबोबाय थाबाय। नाथाय 125th एमेन्डमेन्ट बिला 2019 आवनो जेब्ला बिस्वजित दैमारि बिथाङा BPF नि रायजो सभानि MP मोन, बे समावनो रायजो सभायाव टेबोल जानायमोन, बे समनिफ्रायनो पेन्डिं जानानै दं। थांनाय 5 बोसोराव UPPL सरकारा 125th एमेन्डमेन्टनि थाखाय जेबो मावनो हायाखै आरो दिनै 125th एमेन्डमेन्टआ जुदि सम्भब जायोबा, टेबोल जायोबा, मावनो हाथाव जायोबा बेखौ हाग्रामा महिलारि सारानो आखायाव लानांगोन आरो बिथांनि दारैसो 125th एमेन्डमेन्टआबो इमप्लिमेन्टेसन जागोन।